Hello everyone. Nay लोगोफोर जोंहा टाइल्स नायलाबाय फैदों आरोना बिबोनांनि टाइल्स नांगौनो बिबोनांहा न' गोदान लुदों नालाय थ' बिनि थाखाय बाथरुमाव नैबेखौ फसायदों माबायदि नुदों लोगोफोर नोंथांमोना एसे कमेन्टआव हरदो मोजां नुदोंना नुवाखै लानांगौ ना लानाङा थ' बेखौ आरोना बिनिफ्राय वालनि टाइल्सफोर ओरैहाय नायदों थ' जोङो नैबेखौ फसायदों आरोना नैखौ फसायदों माबायदि नुदों नोंथांमोना एसे डिसाइड खालामनानै हरदो सोर सोर बिथांमोनहा मोजां मोना इखौ आरोना बिनिफ्राय ओरैहाय मोनसे माखासे नैखौहाय वालफ्राव होनो लुबैदों आरोना बेफोरखौ बाहेरानि वालफ्राव मोजां नुगोन ना मोजां नुगोन ना नुवा एसे खिन्था हरदो बेनिफ्राय ओरैहाय नै बिगुमाया हेलौ लोगोफोर दे बिगुमाया बेनो बिगुमाया मिथिखाबाय दा सिनायखाबायना लोगोफोर आसोला न' लुगासिनो दङ बिजनि टाउनावबो थ' नायसै बेसेबां मा मोनो एसेखौनो नायफैदों आरोना सिना जानानि दखानाव लोगो पार्टनार थायोसै बेनावनो लानो होननानै फैबाय बै आरोना खिथाबाय थाला आङो थ' अके लोगोफोर बिदिब्ला नायनानै जोङो माखौ लानाय जायो नोंखौबो मोजां नुदों बायदि मोनदोंमोन आरो फाख्राबाबो मोजां नुदों खिन्थु माबायदि नुदों नोंथांमोनाबो एसे खिन्था हरदो लानांगौ लानाङा बायदि आरोना अके बिदिबा लोगोफोर बाय बाय माने इखौबो मोजां नुदों बाथरुमाव होयोब्ला गाज्रिबो नुवाखै